दिनै एनुवेल जिथु लिभ मोनो, जायफ्रा कनभिक्ट जायो बिथांमोना बोसोरथाम कमप्लिट थाखांनायनि उनावहाय बोसोरफ्रोमबो लिभ मोनो एबा सुटि मोनो। बे सुटियाव फैदों। गिबि बोसोर सुटि होयोब्ला 20 साननि थाखाय होयो। थांनाय बोसोराव 20 साननि थाखाय फैदोंमोन। देग्लायनिफ्राय बिथाङा बोसोरफ्रोमबो 30 सान बेबायदि सुटि मोनगोन। बेनि थाखाय जों न'खरनिफ्राय एप्लाइ खालामनो नांगौ। जों बेखौ एप्लाइ खालामदोंमोन। जुलाइ मासावनो गासैबो फरमेलिटिसा जाजोब्बायमोन, खिन्थु 15 आगस्ट एबा उदांस्रि सान थानायखाय हरथ'वाखैमोन एप्रुभ जाब्लाबो। दा उदांस्रि सान जोबनाय लोगो लोगो मैया जों लाइजामखौ मोनबाय, ओमफ्राय दिनै फैदों। 30 days एबा 30 सान न'आव थागोन। जोंनि मिथिनायाव जिथु सारा दाबो सरखारनि आखायावनो दङ, दिनै बेयाव फैबाय, बे बेलायाव सारा जिथु सरखारनि आवथायावनो दङ, अब्लाबो दिनै सारा बेयाव फैबाय। दा किसुमाना गोबां दान्थे बिदान्थेबो बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनो, सोरनिबा अननायाव थुनज्लायनायाव लाबोदों नामा? ना, बेनि थाखाय रावबो जेबो खालामनो नाङा। बे एक्ट दंखायो, प्रिजन एक्ट, भारतनि संबिधानावनो जे जाया कनभिक्ट जायो बियो बोसोरथाम कमप्लिट जुदि थाखाङो, बोसोरथाम कनभिक्ट जाखांनानै जेलाव थानायनि उनावहाय सुटि मोनखायो। बेखाय बेनि थाखाय सोरबा सोरखारनि गोहोम बा सोरबा दैदेनगिरिनि बुंनाय बेनि थाखाय जेबो नङा, जेबो लेना देना गैया। बेवहाय जोङो फरमेलि अफिसाव एप्लाइ खालामनो नांगौ आरो बे मथे आइजि प्रिजन अफिसनिफ्राय बिसोर एप्रुभ खालामो, जोंनि जायगायावहाय रिपर्ट लाहरो, जोंनि डिस्ट्रिक्टनिफ्राय डिसि ओमफ्राय एसपि, लकेल पुलिस स्टेसन, बिसोर गासैबो मोनसे जथायहै न' नायनानै सिटुवेसनफोरखौ नायनानै मोनसे रिपर्ट हरो आरो बेनि सायावसो एप्रुभेल होयो। बेयाव रावनिबो आखाइ थाया। जिहेथु सारा 30 सान न'आव थागोन, माबा मोनसे सरखारनिफ्राय बिदि निर्देकफोर दङ नामा सारनि सायाव? बेबायदि थायो, जिहेथु जेल जाबाय थानाय मानसि, बेवहाय बिथाङा दा पाब्लिक मिटिंफोर खालामनो हानाय नङा। आरो डिस्ट्रिक्टनि बाहेरायाव गुबुन डिस्ट्रिक्टआव थांनोब्ला, जोंनि उदालगुरिनि बाहेरायाव थांनोब्ला बिथाङा डिस्ट्रिक्ट अथ'रिटि, उदालगुरि डिस्ट्रिक्ट अथ'रिटिनो इनफरमेसन होनांगोन, बेनि उनाव थांनो हागोन। स' आरो बिदि गुबुन मिटिं सिथिंबो गानो हानाय नङा। दुलाराय बर' रायजोआनो दिनै सारजों दङ, जिथु सारनि थाखाय मालाबा मालाबा आर'जबो गाबो, जिथु गोग्गो देहानि थाखाय। दा बायदियाव सारनि देहाया मा अबस्थायाव दङ? देहायाथ' थिगैनो दङ। गेजेरावहाय एसे फिसा बिला प्रब्लेम जादोंमोन, खिन्थु दा थिगैनो दं। आसा खालामो आफा इसोरा जेब्लायबो बिदिनो मोजाङैनो लाखिबाय थागोन गोसो आरो देहा मोननैखौबो। थांफिननाय डेटआ 19 औ 19 सेप्तेम्बर। बे बारावहाय 30 साननि थाखाय फैबाय, आरो अराय समनि थाखाय माब्लाफोरथो फैगोन होनना नोंथाङा सानो? बेखौथ' आं साननाय बादि बा नोंथां साननाय बादि जानायमोनब्लाथ' जों बुंनोनो हागौमोन सिगाङावनो, खिन्थु दायो जिथु स्टेटास सुप्रिम कर्टआव थानाय केसआ, दा जोङो एप्रिलनिफ्राय हियारिं डेट मोनाखै। मोनैनि जाहोना एप्रिल दानावहाय जों खबर मोनफैबाय, जोंनि सुप्रिम कर्टनि एडभकेटआ बुंबाय जे जोंनि जाय जाज, मेइन जाज, माने 2 जाजेस बेन्स जेरावहाय बे केसखौ सायदों, सासेया थांलाय फैलाय जाबाय थायो, खिन्थु सासेया पारमानेन्टलि बेयाव थायो। थ' बिथांखौ केरेलानि जिथु सबरिमाला केस, बे सबरिमाला केसखौ रिअपेन खालामनायावहाय बेखौ डेइलि बिसार खालामनाय जागोन। बेवहाय जोंनि माबाखौ लांथ'नाय जागोन, जाजखौ बेवहाय एपइन्ट खालामनाय जाथ'दों होननानै। 9 जाजेस बेन्समोन बियो, बेवहाय बिथांखौ लांदोंमोन। बेयाव जोंनो खबर हरदों जे बे 3 weeks लागोन, सप्ताथामाव बे केसआ जोबगोन, बेनि उनाव जोंनि हियारिङा जाफिनगोन। नाथाय सप्ताथामाव जोबाखिसै, बेनि उनाव मास मोनसे लाबाय, जोबाखिसै। बेनि उनावहाय जुननि 1 थारिखनिफ्राय 12 जुलाइसिम सामार ब्रेक जाबाय, गरम बन्ध मोनबाय, सुप्रिम कर्टआ थालायबाय। ओमफ्राय दा नै दिनैथ' बिसानो जाफैबाय, दासिम हियारिंनि लिस्टेड जाथ'वाखै। बे दोनथ'नाया गेजेराव जोंनि जाजखौ सबरिमाला केसाव एपइन्ट खालामनायनि थाखाय दोनथ'दोंमोन, खिन्थु जों आसा खालामो थाबैनो जोङो आरो हियारिंनि थाखाय माने डेट मोनगोन होननानै जोङो आसा खालामो। Thank you.